त्रिपुरा दफारकनो खानि हानजामुं ताइसिबाय याफारे गय मा साजावो तानि हिगाय थानाय 2020 साल मारिबो आनि बसाइनि गलब्लाडार पाथर रंगुहनै वाइसा अपारेशन खायगा आबुनि परे लिभार हानि लिभार ताइसा अपारेशन मा खालायगा दुइबार अपारेशन खालायमानि परेबो आनि बसाइनि साकसरि हामिया तेबसेबा सरि बारि उइ फाइरक ngै दङ नाय दिकिसा मजागावो तामङै दंखा जे ना बिजागावो गटर मा खालायै गोराक ngै रागसावै दंखा मता मखाय हामानि डक्टर साबो ताइसा ताइसा डक्टर नायजागि नै जों रांपुइसा कोरैनि बागै नगनै जे टंकोरै रां बायबायख्या दाबुक सानानि रां कोरै माइ कोरै ngै दङ खक्सा पुइसा रां कोरै सिनि ताबुक ताइसा डक्टर फुनुंना बसिनि मुंसा कोरैख्या लोकरावनो आबुनि बागैनो किसा सुबा मा सानजावो तै तामखायनाय नरक खायरुकायबा आनि बसाइनि सरिनो ताइसा नायै मानो आसोनो हामबाय।